खुलुमबाय। आं दिनैनि कन्टेन्टआव मोनसे गोनां बोसोनथियारि जोंनि फरायसा लाइमोनजों लोगोसे गासै थाखोनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे टिभाइसन लानानै फैदों। मिजिंथियो बे टिभाइसननि जोहै एबा सुबुरुन्थाइनि जोहै गोबां सुबुंनि जिउआव मोनसे सोलायनाय फैगोन होननानै आं मिजिंथियो। मानोना बे बोसोनथिनि गेजेरजों नोंथाङा नोंनि जिउआव मावबोनाय माखासे फिथाइनि जाहोनाव नोंनि जिउआव माबोरै दावगानो हायाखै आरो जिउआव मा जाहोननि थाखाय नोङो बयनिबो उन जानानै दङ आरो नों माने सहैनांगौ जि मिजिंनि जि थावनि बेवहाय मोनहैनो हायाखै, बिनि सायाव नोंथांमोननो मोनसे गोनां बोसोनथियारि लानानै फैदों। जाय बोसोनथिनि जोहै नोंथाङा जिउआव माबा मोनसे गोदान मोनसे लेसन एबा फरायथौनाय मोनगोन आरो जाय फरायथौनायनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि लाइफखौ चेन्ज खालामनो हागोन। थांनाय बुब्लिफ्राव नोंथाङा मावनाय माखासे गोरोन्थिनि थाखायनो जानो हागौ नोंथाङा जिउआव जाबादि थावनिसिम जाबादि थांखिसिम सहैनांगौमोन बे थांखिखौ सहैनो हायाखै आरो खेबले खेबले मिजिंनि थावनियाव सहैनायाव नों फेलें जानांदों। दा बे फेलें जानायनियानो नोंथांनि जिउआव मोनसे पस्थायनायनि एबा गावखौ दुखुआव लाखिनायनिबो मोनसे बिजाउन होननानै जों मिजिंथिनो हायो एबा बे गावनि मावबोनाय फिथाइयानो नोंनि जिउनि दावगासारनाय आरो गोग्लैसोनायनि मोनसे बिदिन्थि। जाहाथे बेफोरबादि थासारिजों जाहाथे नोंथाङा जिउआव गबनाङा बेखौ मिजिंथिनानै आं दिनै मोनसे खोब फरायथौनायनि जोहै मोनसे गोनां कन्टेन्ट गासै थाखोनि मानसिफोरनिसिम आं बे कन्टेन्टखौ दैथायहरनो नाजादों। मिजिंथियो बे कन्टेन्टनि जोहै नोंथांमोना गावनि जिउआव माबादि साखाफारा जानानै जों जिउआव माखासे खामानिफोरबो मावनांगौ आरो माबादि साखाफारा एबा थागथियारिनि जोहै नों गावखौ समाजाव सासे राफोद नोगोरारि एबा सासे मुखुब सुबुं एबा सासे धोनि, सासे गोरों आरो सासे राफोद दैदेनगिरि जों माबादि खामानिखौ मावनानै जों जानो हायो आरो जों मा जाहोननि थाखाय जोङो अरायसम मोनसे बिन्दोआवनो थाबाय थानो गोनां जायो आरो बे बिन्दोनिफ्राय नों गावनि जिउखौ दाफामनायाव सौहानो हाया जायो। दा बेफोरनि गासै हाथियारफोरखौ आं दिनैनि बे कन्टेन्टआव मटिभेशनेल भिडिअनि जोहै नोंथांमोननो फोरमायथिनो नाजानाय लादों। नोंथांमोना भिडिअखौ खोब गोसो होनानै नाय आरो भिडिअखौ दानिया फैदो जिउआव दुखुआव थानो गोनां जानायनि जाहोनफोर। गोबां मानसिफ्रानो सानो जिउआव दुखुआव थानो गोनां जानायनि माखासे जाहोनफोरखौ आं दिनैनि भिडिअनि जोहै नोंथांनो टिभाइसन होनो नाजानाय जादों। जिउआव मानसिया मा जाहोननि थाखाय दुखुआव थानो गोनां जायो बेफोरनि टिभाइसनखौ आं नोंथांमोननो होनो नाजानाय जादों। लेहेमै उन्दुनाय आरो लेहेमै सिखारनाय। सेथियावनो लेहेमै उन्दुनाय आरो लेहेमै सिखारनाय। सासे मानसिया गावनि जिउ दानायनि बयनिख्रुइ साबसिन समानो जाहैबाय फुंबिलियाव सिखारनानै थि समाव फरायनाय, थि समाव हाबा मावनाय। बेफोरनि गोबां समखौ जोङो फुङाव सिखारनानै मावोब्ला, फरायोब्ला, हान्थियोब्ला, बेफार बानिज्य खालामोब्ला फुं समावनो सिखारनानै जों गोबां खामानि मावनो जों खाबु मोनो। नाथाय आननेसेसारि हर थौजासे उन्दुआ मुवा थानाय जि थासारि, बे थासारिया नोंनि जिउआव फुङाव सिखारनायनि एबा फुंनि जि मोजां सम बुब्लि, बे बुब्लिखौ नों मोनहासौनो गोनां जाया। बेनिखायनो गोबां मानसिया BA MA फरायब्लाबो एबा गिदिर अफिसार टपार जाब्लाबो गोबां मानसिफोरखौनो जों नुनो मोनो फुं समाव सिखारनानै हायैखौ। बेयो मोनसे हुदाथिनि जाउनाव बेयो आखुआव फरमेसन जायो, सोलायनाय जायनि जाउनाव सासे मानसिया थाब उन्दुनाय आरो थाब सिखारनाय जि मावनो गोनां हाबा, सेथि हाबा, बे हाबाखौ मावफुंनायाव गोबां बिथिङावनो जोङो जोंनि लेहेमथिनि थाखाय, जोंनि आखुनि थाखायनो जों बेफोरबायदि थासारिजों मोगा मोगि जानानै गावनि जि बेसेन गोसा सम बेखौ खहा खालामनो गोनां जायो। जाउनाव नोंथाङा थाब उन्दुयैनि जाहोनाव फुङाव थाब सिखारनो हाया जायो आरो फुङाव नोंथांनि जि केरियार दानायनि जि हाबाफारि माखासे
फरायसानि बिथिङाव फरायनाय, आबादारिनि बिथिङाव खामानि मावनाय, बेफार फालांगि खालामनाय बिथिङाव फुं समाव थांनानै दखान पाहार खुलिनाय एबा गारि मथरजों बबेबा मोनसे जायगायाव थांनानै मुवा बेसाद लायनाय, बेफोर खामानिखौ फुं समाव मोजां रोखोमै मावफुंनो हायोब्ला गोबांसिन सम बुब्लिखौ खाथायनो हायो। जाउनाव जोंनि जिउआव सुखुआव थानो हायैनि जाहोना जाहैबाय सेथियावनो लेहेमै उन्दुनाय आरो लेहेमै सिखारनाय। बे हुदाया जोंनि सुबुं माहारिनि थाखाय खोब गाज्रि हुदा। बे हुदाखौ साफ्रोमबो मानसियानो गारनो नाजानांगौ। बेनिखायनो महात्मा गान्धीया बुंदों, आर्लि टु बेड आर्लि टु राइज मेक ए मेन वाइस एन्ड नलेजेबल होनना बुङो। जाय मानसिया फुङाव थाब सिखारो बियो सासे गियानि सुबुं होननानै बुङो आरो बेफोरबायदि मानसिया खोब राफोद आरो गासिबो बिथिङाव रोंखा राखा जानायाव गोबां बिहोमा जगायनो हायो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जानो हागौ महात्मा गान्धीया फुङाव सिखारनाया मोनसे गियानि सुबुंनि मोनसे टिपाइसन होननानै बुंदों। दा बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि सुबुंफ्रा लेहेमै उन्दुनाय आरो लेहेमै सिखारनाय बे हुदाखौ गारनानै थि समाव उन्दुनाय, थि समाव सिखारनाय हाबाखौ खालामनानै गावनि हाबाफोरखौ होसोनो नाजायोब्ला जिउआव सुखुआव थानो हागोन। आरो बेखौ जुदि खालामनो हायाब्ला नोंथाङा अरायसम दुखुआवनो थानो गोनां जागोन आरो माखासे हाबा हुखाखौ मावनायाव नोंथाङा समखौ मोजाङै बाहायनो हानाय नङा होननानै गोबां मेलेमजिबिफ्रा बुंदों। दानिया लेहेमै सिखारनाय आरो लेहेमै उन्दुनायनि सायाव टिपाइसन होबाय। दानिया नैथि खोन्दोआव फैदो। जिउआव साफ्रोमबो मानसियानो मानो सुखुआव थानो हाया, मानो दुखुआवनो बांसिन थानानै जिउखौ दानो गोनां जायो? बेनि गोबां बिजाउन थानो हायो। दा बिनि बिजाउनखौ जोङो फरायथौनानै नायोब्ला जों नुनो मोनो, लेनदेन एबा लालाय आरो होलायनि हिसाब लाखि। थामहिनबा मोनसे समाजाव जोनोम जायोब्ला गावनि नांनाय मुवा बेसादखौ साफ्रोमबो सुबुङानो बुथुमजोबनानै लानो हाजोबा आरो खैफोद आफोद जानायनि जाउनाव जोङो सोरनिफ्रायबा माखासे आंखाल आरो खैदां खैफोदजों गाग्लोबजानो गोनां जायो। आरो जायनि जाउनाव मानसिया मोनसे समाजाव जोनोम जानायनि उनाव समाजाव थानाय माखासे सुबुंफोरनि गेजेराव गावनि होलाय आरो लालाय जि सोमोन्दो, बे रांखान्थियारि बिथिङावनो जा माबा मोनसे मुवा बिथिङावनो जा, स्पेसियेलि बावहाय आङो रांखान्थियारि बिथिंखौनो बुंनो नाजानाय जादों। दा होलाय आरो लालायनि जि हिसाब निकास खालामनाय, बे होलाय आरो लालाय खालामनायाव जुदि सासे मानसिया गोरोन्थि खालामोब्ला बे गावनि गोरोन्थि मावनायनि फिथाइ महरै बियो गोबां सुबुंनिफ्राय थाखा फैसानि बिथिङावनो होन, बबेबा मुवा बेसाद दाहार लानायनि बिथिङावनो होन, बेखौ थाब मोननायनि गोजानाव थानो गोनां जायो। बेनिखायनो दखान पाहाराव माबा मोनसे मुवा बायनाय बाखि खालामनाय, क्रेडिटआव लानाय आरो बबेबा संगठन बा आफादफोरनिफ्राय बबेबा ग्रुपनिफ्राय थाखा फैसा दाहार लानायनि बिथिंखौनो होन, गासै बिथिङाव नोङो बैफोर लेनदेन, थामहिनबा नोंनि ट्रेनजेक्सन एबा थाखा फैसानि होलाय लालाय बिनि हिसाब खालामनायाव नोंथाङा गोरोन्थि खालामोब्ला गोबां मानसिफोरजोंनो जिउआव दुखु मोनजागोन। आरो जिउआव दुखु मोनजायोब्ला नोंथाङा गोबां सुबुंजों बे होलाय आरो लालायनि गोरोन्थिनि थाखायनो नों जिउआव गेदेर खैफोद जाब्लाबो नोङो सोरनिफ्रायबा थाखा फैसा मुवा बेसाद मोननायनि गोजानाव थानो गोनां जागोन आरो रैखाथि गोनां समफोरा नोंनि थाखाय खैफोद गोनां जाहैगोन। बेनिखायनो साफ्रोमबो नोगोरारिया, साफ्रोमबो सुबुङा, गामियारिखौनो होन, नोगोरारिखौनो होन, बा सोरबा दखान पाहारजों लेनदेन खालामनायखौनो होन, होलाय लालायनि बिथिंखौनो होन, जों थि रोखोमै लेनदेन खालामनायाव, हिसाब खालामनायाव एबा रांनि सोमोन्दो लाखिलायनायाव गरबार जायोब्ला बा खिबु सेरथे जायोब्ला, मालायनिया नगदा आरो गावनिया क्रेडिट जायोब्ला, बेफोरबायदि गोबां थाखोनि मानसि दं। खायसे मानसिया गावनिखौ हिरा सानो, मालायनि थाखा फैसा मुवा बेसादखौ बिथाङा मुरिफोर बादि, खुन्दुलाफोर बादि बेसेन गैयि होननानै साननो नाजायो। दा बेफोरबादि जि साननाय, लेनदेन हिसाब निकास लानायनि बिथिङाव नोंथाङा गोरोन्थि खालामोब्ला नोंथाङा समाजाव होलाय लालाय खालामनाय हाबाफ्राव अरायसम जाफुंसारनाय नङा आरो मानसिफोरजों गाज्रि होनजागोन। गाज्रि होनजानायजों लोगोसे नोंथांनि न'खराव बा नोंथाङा माबा मोनसे खैदां खैफोदाव गोलैयोबा, मालाबा
राङारि अनसुंथाइ राङारि मददफोर मोननायनि गोजानाव थानो गोनां जागोन। बेनिखायनो होलाय लालायनि जि लेनदेन बे लेनदेनखौ खोब मोजाङै लाखिलाङोब्ला जिउआव नोंथांखौ मदद होग्रा मानसिनि आंखाल जानाय नङा। दा बेफोरबायदि लेनदेन खालामनायनि बिथिङाव नोंथाङा जुदि लेहेमथि जायोब्ला मोजां रोखोमै नों थि मथै बेफोर खोथाफोरखौ नोंथांनि होनाय रादाय नोंथांनि होनाय सोदोबफोरखौ थि रोखोमै लाखिनो हायाब्ला नोंथाङा अराय सम जिउआव दुखुआवनो थाबाय थानो गोनां जागोन आरो जिउआव नोंथाङा माब्लाबाबो सुखुनि मोखांखौ नुनो मोननाय नङा। बेनिखायनो आं खावलायो जोंनि फरायसा लाइमोनखौनो होन एबा गासै थाखोनि सुबुंफोरखौनो होन बे होलाय लालाय लेनदेन खालामनायाव जाहाथे जों गरबार खालामा, जाहाथे मोजां सोरनोबा माबा मोनसे थाखा फैसा होनो गोनां दंबा बबेबा दखानफोराव मुवा बेसाद लालाय बोलायाव होनो गोनां दंबा नोंथांनि सोमोन्दोखौ मोजां रोखोमै लाखिलाङो आरो बियो साइकेलनि पेडेल गानायफोर बादि जाहाथे मोजां रोखोमै गिदिंलांबाय थायो आरो नोंथांनि जिउ सोरखिया जेब्लासिम जोबहैगोन अब्लासिम नोंथांनि जि लेनदेन होलाय आरो लालायनि जि खामानि बेयो मोजां रोखोमै मावफुंजालाङोब्ला नोंथाङा गोजोनाव थानो हागोन आरो नोंथाङा जुदि बेफोरबायदि खालामनायनि बिथिङाव जुदि गरबार खालामोब्ला गोरोन्थि खालामोब्ला नोंथाङा अराय दुखुआवनो थाबाय थानो गोनां जागोन आरो सुखुनि मोखाङा अराय नोंथांनि गोजान गोजान जानानै गिदिंलांबाय थागोन। दा थामथि खोलोबाव आं नोंथांमोननो बेखौनो टिपाइसन होनो नाजादों, रावनिबो थाखाय जेबो खालामै। समाजाव ओरैबायदि सुबुं दं, खायसे सुबुङा कुनु मानसि एबा रावबो मानसिनि थाखाय बिथाङा मालाबाबो मोजां खामानि मावा। बियो खालि गावनि न'खर आरो गावनि बिदा फंबाय, गावनि बिब' बिनानाव, गावनि न'खरखौल' माबोरै मेनटेन खालामनो हायो बेफोरखौल' नोजोर बोनानै खामानि मावग्रा सुबुंबो दङ। नाथाय बेबादि सुबुङा अरायसम गावनि न'नि बेरानि एबा न'नि खथानि गेजेरावनो गावनि संसारखौ जानो गोनां जायो आरो बिदि सुबुङा बाहेरा मुलुगनि मोजां गाज्रिनि फिथाइखौबो मोननो थाङा आरो जाउनाव मोनसे समाजजों बा बे समाजनि थानाय सोरगिदिं बिथिङाव बिथाङा मोजां समाजनो मोजां थासारि होनो हाया जायो। बेनिखायनो रावनिबो थाखाय जेबो खालामै बे जोंनि साननाय, बे साननाया बुंनो थाङोब्ला सासे रावनिबो थाखाय जेबो खालामै मानसिया जिउआव जेबो गोजोननायखौ मोननो हाया आरो बियो अराय दुखुआवनो थाबाय थानो गोनां जायो। जेरैहाय दैखरनि सोरगिदिं बेरायाव थानाय मासे एम्बुआ गावखौनो बे मुलुगनि राजा होननानै साननानै लायो। बेबादिनो गावनि न'खर एबा गावनि न'खरखौल' सानग्रा एबा रावनिबो मोजां खालामै मानसिया बिदि सानो आरो बिदि मानसिया जिउआव देरहासारनायनि मुकुट आरो जिउआव समाजनि मोजां मोखांखौ नुनो मोना, जायनि जाउनाव बियो गावनि न'खरनि खोथाखौल' सानबाय थानायनि जाउनाव आरो गुबुन मानसिफोरजों लेनदेन थामहिनबा होलाय लालाय बा गियान आखल आखुनि बिथिङाव सोलाय सोल' जायैनि जाउनाव बेबादि सुबुङा गावारि संसार जालांनो गोनां जायो आरो गावारि समाज जालांनो गोनां जायो आरो बेफोरबादि सुबुंनि गोजानाव खायसे मानसिया थानानै सोलियाब्ला जिउआव गोबां बिथिङाव खैफोदबो जानो गोनां जायो। मानोना बिदि मानसिया मालाबाबो मालायनि मोजांखौ हास्थाया, मालाबाबो मालायनि मोजांखौ मावनो साना। सोरनिबा देरहासारनाय, सोरनिबा मोजां गियान, सोरनिबा आखल आखु, सोरनिबा धोनि जानाय, सोरबा मोजां साख्रि बाख्रि मोननाय बेफोर बिथिंखौ बेफोरबादि सुबुङा सापर्ट होआ। जिउआव बिथाङा सानो आं बादिनो थाबाय थागोन आरो आङैनो सोलिलांगोन। बेफोरबायदि अहं आखु दिन्थिनायनि जाउनाव बेफोरबायदि सुबुङा मोनसे समाव मोनसे समाजजों मिनिजानाय जानानै थानो गोनां जायो। जाहाथे नोंथांमोनाबो जिउआव जुदि सुखुआव थानो लुबैयोब्ला आरो दुखुआव थानो लुबैयोब्ला नोंथाङा रावनिबो खामानि मावाबासिनो थाबाय था, अब्लानो नोंथाङा दुखुआव थाबाय थानो गोनां जागोन आरो नोंथाङा जुदि बयनिबो मोजां खामानि मावो अब्ला नोंथाङा बैसोरनि सुखु गोजोनखौ नुनानैनो नोंथाङा जिउआव गोजोननायखौ मोनगोन आरो नोंथाङा गोजोनै बे संसाराव थांनानै थानो हागोन आरो सासे राफोद सुबुं हिसाबै समाजाव जायगा मोननो हागोन। दानिया थामथि खोलोब, रावनिबो थाखाय जेबो खालामै बे आखुथायनि सायाव आङो नेगेटिभ आरो पजिटिभ मोननै लाइनखौबो सावरायनानै नोंथांमोननो टिपाइसन होबाय। दानिया सेथि, नैथि, थामथि खोलोब, लेहेमै उन्दुनाय लेहेमै सिखारनाय आरो
लेनदेन एबा लालाय होलायनि हिसाब लाखियो आरो थामथि खोन्दो रावनिबो थाखाय जेबो खालामै बेनि सायाव सावरायबाय। दानिया ब्रैथि खोन्दोआव आं नोंथांमोननो टिपाइसन होनो नाजादों गावनि खोथाखौल' नंगौ साननाय। दा ओरैबायदि सुबुं दङ गावखौनो नन स्टप लेरगारि खारनायफोर बादि गावनि खोथाखौल' नंगौ होननानै सानो आरो मालायनि खोथाखौ बियो मालाबाबो खोनासङा आरो गावनिया नंगौबाबो नङाबाबो बेफोरबादि सुबुङा अरायसम गावनि खोथाखौ रज'जानो लुबैयो आरो गावनि मथैनो संसारखौ खारजानो लुबैयो। बेफोरबायदि सुबुङा मा जोबथा बुब्लियाव बेफोरबायदि सुबुङा मालाबाबो सुखुनि मोखांखौ नुनो मोना आरो बियो अराय मा जानानै थानो गोनां जायो दुखुआवनो थाबाय थानो गोनां जायो। आरो बेफोरबायदि अहं आखुनि सुबुङा बुंनो थाङोबा स्पेसियेलि बेफोरबायदि सुबुंजों लेनदेन खालामोब्ला बेफोरबायदि सुबुङा दा बेफोरबायदिनो आखुनि सुबुङा नोंथांखौ बबेबा गाज्रि मेडिसिन एबा गाज्रि मुवा बेसादखौ दौनानै बेफोरबायदि मानसिया सोरनिबा न'खर सोरनिबा संसारनि रायजो जानाय बायदिसिनाखौ सिलिंखार खालामनो। स्पेसियेलि बेफोरबायदि आखुनि मानसिया जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि मानसियाव खायसे न'खराव थायो। दा बेफोरबायदिनिफ्राय बिब' बिनानाव होन सोरबा बिबथै बियादैयानो होन खोब नोजोर बोनानै खामानि मावनो गोनां जायो। आरो बेफोरबायदि सुबुंनि आखुनि मानसिनियानो बे गावनि खोथायाल' नंगौ मालायनिया नङा बेफोरबायदि सानो। आरो बेफोरबायदि मानसिया सोलोंथाइ बिथिङाव जुदि गोरों गोरा जायोब्लाबो बेबायदि सुबुङा अराय अहंकार लाइननि जायो आरो जायखौ बुंनो थाङोब्ला बर' रावाव दायनि जुगनि होननानै जों बेफोरबायदि सुबुंखौ बुङो। दा बेफोरबायदि सुबुंनिफ्राय नों अराय गोजानाव था आरो बेफोरबायदि सुबुङा अराय सम मालायनि बिसि फिसानि संसार जानायखौनो होन सोरनिबा माबाखौनो होन बायदिसिना गाज्रि लाइनजों थांनानै न'खरखौ धंस खालामो। बेफोरबायदि आखुनिफ्राय रैखाथि मोननोब्ला नोंथाङा बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो नांगौब्ला नोंथाङा खोब सामोलै सोलिनांगोन। नङाब्ला बे गावनि खोथाखौल' नंगौ साननाय सुबुंनिफ्राय गोजान जानानै जुदि संसार जानो हायाब्ला मोनसे समाव बेबायदि सुबुङा गावनि मोन्थायफोरखौ जाफुंसार होनो थाखाय सोरखौबा बेरे मोदैनि रावजों बुंनानै मोनसे समाव बिनि मोन्थायफोरखौ सिख'ना लाजोबनायनि उनाव गाव मिनि खुसियै संसार जानायनि सिमां नुयो बिदि सुबुङा। आरो बिदि सुबुङा गावनो गाव गावनि खैफोदखौ बोनानै लाबोयो आरो बेबायदि सुबुङा मोनसे न'खर मोनसे समाजनि मोनसे दाखोर महरै खामानि मावलाङो आरो जोबथा बुब्लियाव बियो गावनि इनाय एबा गाज्रि खामानि मावनायनि जोहैनो गावनि फिथाइखौ भुगिनो गोनां जायो आरो बे फिथाइखौ गावनि फिसा फिसौआबो लाफानो गोनां जाहैयो। जाउनाव मोनसे समाजनिफ्राय बेफोरबायदि सुबुङा दाखोर महरै भाइरास महरै जानानै सोरनिबा न'खर सोरनिबा संसारखौ सिलिंखार खालामो। बेफोरबायदि गावनिखौल' नंगौ साननाय सुबुंनिफ्राय नोंथाङा अरायबो गोजानाव था आरो बेफोरबायदि सुबुङा बबेबा माइ खामला हानायनि बिथिङावनो होन सोरखौबा खामानि थिननायनि बिथिङावनो होन गासैबो बिथिङाव गावनि हाबाफारिखौ गावनि खामानिफोरखौ गावनियावल' मावग्रोजानो लुबैगोन आरो गावनि खोथा मथैनो सोलिनो सोरबा बिबायारिखौ सोरबा खामला मावग्राखौ सोरबा माइ दै लेनदेन लांग्राखौ खालि गावनियावनो मावग्रोथों गावनि आबादफ्राल' जाग्रोथों बायदिसिना बेफोरबायदि आखु दिन्थियो। बेबायदि सुबुङा मालाबाबो समाजनि मोजांखौ साना आरो बियो अरायसम गावखौल' सिनायो आरो बियो गावनिखौल' एबा गावनि खोथाफोरखौल' नंगौ होननानै सानो। आरो बेबायदि सुबुंनिफ्राय नोंथाङा अराय गोजानाव जा आरो बेबायदि सुबुङा नोंथाङा जुदि बेबायदि सानोब्ला बेबायदि सुबुं सानस्रिनि मानसिब्ला नोंथाङा बेखौ दिनैनो गारनाया मोजां। आरो नोंथाङा जुदि सुखुआव थानो लुबैयोब्ला नोंथाङा बैफोर बुंबोनाय जुदि नेगेटिभ लाइननि खोथाफोरखौ नेवसिगारनानै नोंथाङा पजिटिभ लाइनाव फैनानै नोंथाङा मालायनि खोथाफोरखौबो सान समाजा होमब्ला नोंथांखौ सिनायगोन आरो नोंथांखौ मानसि महरै गनायना लागोन आरो समाजाव नोंथाङा मासि मोनगोन। बेनिखायनो बे गावनिखौल' नंगौ साननाय मानसिनि गोजानाव थाना सोलियो आरो जायफ्रा गावनिखौल' नंगौ होननानै सानो बे मानसियाबो गावखौ सोलायनायनि गोनांथि दं। नङाब्ला गावजों लोगोसे गावनि फिसाजो फिसाला बा गावनि न'खरनि सोद्रोमाफोरखौबो बियो अराय गोरोन्थि लामाजों दैदेनलांनानै मोनसे समाव बे गोरोन्थिनि फिथाइखौ बे मानसिया मोनजानो गोनां जाहैगोन। दानिया ब्रैथि खोन्दोआ थांबाय गावनि खोथाखौल' नंगौ साननाय। बेनि पजिटिभ आरो नेगेटिभ मोननै लाइनखौबो आं नोंथांमोननो बुंबाय। नोंथाङा नेगेटिभ पइन्टफोरखौ गारनानै पजिटिभ पइन्टनि खोथाफोरखौ लानानै जाहाथे नोंथाङा सोदांनो हायो बेखौ नोजोरथि बोबाय। पजिटिभ लाइननि खोथाफोरखौ लानानै जाहाथे नोंथाङा गावखौ सोलायहोनो हायो
बेखौ बुंबाय। दानिया बाथि खोन्दोआव फैबाय रावखौबो फोथाय। बेबो थिग एखे लाइननिनो खोथा। जुदि सुखुआव थानो लुबैयोब्ला नों बयखौबो फोथायनांगोन। बयबो मोजां मानसि, बयबो आं बादिनो, बेहाबो न'खर दं, बेहाबो संसार दं, बेहाबो माबा मोनसे खैफोद जायोबा आं बादिनो दुखु मोनगोन, मोदै गगोन, माबा मोनसे जायोब्ला बेबो गाबगोन, माबा मोनसे एक्सिडेन्टआव आङो बेखौ खोलैयोब्ला बेहाबो आंनि बादिनो बिबेक दं, साननाय दं, दुखु दङ, बिदि होनानै बियो बयबो समाजनि मानसिफोरखौ गावनि बादि सानो। दा बेनिखायनो जाहाथे नोंथाङा बे रावखौबो फोथायै सुबुंफोरनि जानथायाव था, आरो जाय मानसिया रावखौबो फोथाया बियो मालाबाबो सुखुनि मोखांखौ नुनो हाया। आरो बियो जुदि मानसिखौ सिनायनानै जुदि फोथायनाय जि हुदाथि थायोब्ला बियो समाजाव जायगा मोनगोन आरो सुखुखौबो मोननो हागोन। आरो बेबायदि जुदि साननाय गैयाब्ला बियो जिउआव अराय गोजोननि मोखांखौ मालाबाबो नुनो हानाय नङा। मानोना रावखौबो फोथायै बे साननाया खोब गाज्रि साननाय, आरो बियो दहायनो सिगां गोजौआव सावरायनाय बादि माखासे खोथाफोरजों बिथांनि साननाय हनायफ्रा गोग्लैयो। बेनिखायनो रावखौबो फोथायै सुबुङा मोनसे गाज्रि आखुनि सुबुं जायो। आरो बेफोरबायदि साननाय थायोब्ला, रावखौबो फोथायै जुदि साननाय थायोब्ला, बे मानसिया जिउआव सुखु एबा गोजोनखौ मोननो हानाय नङा। दानिया फैदो दथि खोन्दोआव जाहोन गैयालासिनो नंखाय बुंनाय। खायसे ओरैबायदि सुबुं दङ, उइदाउट एनि रिजन बियो मा बुंबाय थायो? नंखाय खोथाखौनो बुंबाय थायो। आरो जाहोन गैयालासिनो नंखाय बुंनाय। समाजाव मोननै थाखोनि सुबुं थायो। सोरबाया मा जाउन थानाय खोथाफोरखौ नंगौ खोथाखौ बुङा, आरो सोरबाया मा जाथाय जाब्लाबो जायाब्लाबो बियो मा अराय सम थारमाने नंखाय खोथाखौनो, जाउन गैयाबासिनो बियो मा नंखाय खोथाखौनो फोसावबाय थायो, नंखाय खोथाखौनो बुंबाय थायो। बेफोरबादि सुबुङा जिउआव गावथ' सुखुखौ मोनखाया, गोजोनखौ मोनखाया, बियो मालायनोबो गोजोनखौ बिलाइनानै होनो नाजाया। दा बेफोरबादि थाखोनि सुबुंनिफ्राय अराय जों जानगाराव थानानै खामानि मावनांगोन आरो सिनायनांगोन। आरो बेफोरबायदि आखुनि नोंथाङा मानसिब्ला, जाउन गैयाबासिनो नोंथाङा जुदि नंखाय खोथाखौनो बुंबाय थायोब्ला, नोंथाङा जिउआव मालाबाबो मानसिफोरजों मोजां सानजानाय नङा, आरो मालाबाबो नोंथाङा जाफुंसारनायनि बिबार मालाखौ गाननो हानाय नङा। आरो जिउआव अराय सम नोङो बावनासा जानानै थाबाय थागोन, आरो मालाबाबो नोंथांनि मिजिं साननाय हनाया सोलायनाय नङा। जायनि जाउनाव नोङो समाजनिफ्राय अननाय, सिबिनाय आरो फोथायनायखौ मोननाय नङा। बेनिखायनो जाउन गैयाबासिनो जेखि जाया सुबुङानो नंखाय खोथा बुंनो नाङा। मानोना जाउन गोनां खोथा बुङोब्ला मानसियाखौ गेबें खालामनो हायो, आरो बे नंखाय खोथायानो मालाबा समाव मोनसे समाज, मोनसे न'खरखौ सिलिंखार खालामनो हायो। बेनिखायनो नोंथाङा जाउन गैयाबासिनो नंखाय खोथा बुंनो नाङा। बेनिखायनो आं खावलायो, नोंथाङा जुदि सुखुआव थानो लुबैयोब्ला नोंथाङा पजिटिभ लाइनाव फैनानै नंगौ खोथाखौल' बुंनानै गावखौ गायसननो नाजा। जाउन गैयाबासिनो नोंथाङा मालाबाबो सोरनिबा गोसोआव दुखु होनाय, एबा जाउन गैयाबासिनो नंखाय खोथा बुंनानै गावखौ गेदेर गोलाव, गावखौनो मोनसे दामिक सुबुं, बेसेन गोसा एबा गोनां सुबुं होननानै गायसननो दानाजा। बे हुदाया गाज्रि, आरो बे हुदाखौ गारनानै सोलियाबा नोंथाङा सानसे समाव खैफोदाव गोलैनो गोनां जागोन। दानिया फैदो स्निथि खोन्दोआव जाउन गैयालासे नंखाय बुंनाय खोथाखौ आं बिनि सोमोन्दै बुंबाय। दानिया स्निथि खोन्दोआव मोनबो खामानिखौनो सम मथे खालामै एबा मावै। खायसे ओरैबायदि सुबुं दङ, जिखि जाया खामानिखौनो होन मोनबो समाव एबा थि समाव खालामा, आरो बियो बेफोरबायदि थि समाव खामानि मावनायनिफ्राय अराय जानथायाव थायो। आरो जानथायाव थानायनि जाउनाव बेबादि सुबुङा जिखि जाया खामानिखौनो होन बियो थि समाव मावफुंनो हाया, थि समाव जाफुंसारनो हाया। जाउनाव बिथाङा जाफुंसारनायखौ मोननो हाया नालाय बियो अराय दुखुआवनो थानो गोनां जायो, आरो गोजोन गैयै जिउ खांनो गोनां जायो। आरो बेबादि सुबुङा अराय सम जिउआव दावगासारनायखौ मोना। जुदि नोंथाङा जिउआव दावगासारनायखौ मोननो लुबैयोब्ला जिखि जाया खामानिखौ थि समाव मावनांगोन। जिखि जाया समखौ बुब्लि सम आरो बोथोरजों खाब जानानै नोंथाङा मावनांगोन। अब्ला नोंथाङा जाफुंसार सुबुं जानो हागोन। बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुङा सम मथे खामानिखौ मावनो नाजागोन, नाथाय सम मथे खामानि मावै जि आखुथाय बेखौ
नेवसिगारनानै सोलियाब्ला बियो मालाबाबो जाफुंसारनायनि जि बिबार माला बेखौ गाननो हानाय नङा। बेनिखायनो जिउआव माबा मोनसे मोननो नांगौब्ला जोङो जिखि जाया खामानिखौनो जों थि समाव मावनांगोन आरो थि समाव मावोब्ला बे खामानिफ्रा थि समाव जोबहैगोन। बेनिखायनो मोनबो खामानिखौनो सम मथे खालामै मावै जि नोंथांनि आखुआव दङब्ला बे आखुखौ नोंथाङा दिनैनो सोलाय आरो नोंथाङा जिखि जाया खामानिखौनो थि समाव मावनाय हुदा खालाम। अब्लानो नोङो बै नेगेटिभ जि पइन्ट आं होदों बेनिफ्राय नोंथाङा रैखाथि मोनगोन। बेनिखायनो नोंथाङा जिखि जाया खामानिखौ सम मथै मावै जि हुदाखौ गारनानै नोंथाङा जिखि जाया खामानिखौनो सम मथे मावोब्ला नोंथाङा गुबुनफोरबादि जौगासार जानो हागोन, थांखियाव सहैगोन। दानिया फैदो 8थि खोन्दोआव बोसोनथि नागिराब्लाबो ओरैनो बोसोनथि होनाय। खायसे ओरैबायदि सुबुं दङ गावखौनो गोरों गोरा गुनि गियानि दिन्थिनो थाखाय खायसे मानसिया गावनियाव बोसोनथि थामहिनबा आइडिया सुबुरुन बियाब्लाबो बेफोरबायदि सुबुङा मा अराय सम गावखौनो सासे एडभाइजार महरै लायो आरो जिखिजाया थाखोनि सुबुंखौ बिथाङा बै सुबुङा गावनियाव बोसोनथि बियाब्लाबो सुबुरुन बियाब्लाबो बे गावखौनो खोब गुनि गियानि एबा खोब गियान थानाय बादि बेबायदि सुबुङा दिन्थियो। जाउनाव बियो जिखि जाया पार्सनखौनो गावनि सेराव फैयोब्ला एबा गावनियाव सुबुरुनथाइ बियाब्लाबो बिथाङा मा बेफोरबायदि आखुखौ थारमाने गावनाव सुबुरुन बियाब्लाबो बियो गुबुन मानसिफोरखौ बोसोनथिखौनो होबाय थायो। बेफोरबायदि सुबुङाबो समाजाव गाज्रि मोनजायो आरो बेफोरबायदि सुबुङाबो जिउआव गोजोननि मोखांखौ नुनो मोना। बेनिखायनो नोंथांनाव जुदि सोरबाया बोसोनथि बियाब्ला सुबुरुन बियाबा एडभाइस बियाबा आननेसेसारि नोंथाङा मालाबाबो सोरबा सुबुंनो एडभाइस होनो थांनाङा आरो बेफोरबायदि खालामोब्ला नोंथाङा मा सोरजोंबा गाज्रि मोनजागोन आरो गाज्रि मोनजायोब्ला नोङो गोजोनखौ मोननाय नङा, नोंथाङा सुखुखौ मोननाय नङा। बेनिखायनो आननेसेसारि गोनांथि गैयै समाव नोंथाङा बोसोनथि होनायनि जानथायाव थानाया मोजां आरो बेफोरबायदि थानो हायोब्ला नोङो जिउआव गोजोनखौ मोननो हागोन आरो गोजोनखौ मोननो हायोब्ला नोंथाङा मा गोजोन गैयै जिउआव जानाय नङा। दानिया 8थि खोन्दोखौ फोरमायथ'बाय। बेनि उनाव फैदो 9थि सुबुरुनथायाव आं सावरायनो नाजानाय जादों दि थांनाय समनि सुखुनि समखौ खेबले खेबले गोसोखांबाय थानाय। खायसे ओरैबायदि सुबुं दं, आङो सेंग्रा समाव ओरैबायदि सुखुआव थायोमोन, बिमा बिफा थानाय समाव आं ओरैबायदि गोजोनाव दंमोन, ओरैबायदि थाखा फैसा दंमोन, ओरैबायदि आइ आफाया आंखौ अनोमोन, ओरैबायदि आंनो थाखा फैसा होयोमोन, ओरैबायदि जोंनि समाजा आंखौ मदद होयोमोन, दिनै आंखौ अनसायला सानला बेफोरबायदि सानो। बेनिखायनो फैगौ थांनाय बुब्लिखौ नोंथाङा बावगारनो नाजायाब्ला, थांनाय बुब्लिनि नोंथाङा बे सुखुनि खोथाखौल' गोसोखांबाय थायोब्ला इन फिउचार थारमाने इयुनाव नोङो माबादि बेफोर गोजोनफोरखौ फिरायफिनना लाबोनो हायो बेखौ नों मोननाय नङा। थांनाय बुब्लिखौ गोसोखाङै गोसोखाङै नोंनि समफ्रा थैलांजोबगोन आरो नोंनि थांनाय बुब्लिनि सुखु गोजोन एबा जारिमिनखौ गोसोखाङै खाङै नोंथाङा मा जिउआव फैगौ बुब्लिनि जि सुखु गोजोन एबा मोजां रादाबफोरखौ नोंथाङा जिउआव मोनहैनाय नङा। बेनिखायनो नोंथाङा थांनाय बुब्लिनि सुखु गोजोनखौ खेबले खेबले गोसोखांनानै नोंथांनि जिउआव दुखु लाबोनो नाङा, नोंथांनि जिउआव दागो फोनांनो नाङा आरो फैगौ बुब्लिखौ नोंथाङा सानहरनानै जाहाथे नों गोदोनि बुब्लिफोरखौ नोङो नेवसिहरनानै फैगौ बुब्लिखौ नों मोजां मथ' जाहाथे बरायना लाबोनो हायो आरो मोजां रोखोमै गावनि जिउखौ गायसननो हायो बेखौ साननानैसो नों खामानि मावनांगोन। नङाब्ला फैगौ बुब्लिनि खोथाफोरखौ नोंथाङा सानै सानैनो नोंथांनि खर' मेलेम देहा सोलेर गाज्रि जालांजोबगोन। जाउनाव नोङो सुखुनि मोखांखौथ' मालाबाबो नुखानाय नङा। नोंथाङा अराय सम गोजोन गैयै जिउ खांनो गोनां जागोन। जाहाथे बेफोरबायदि साननायखौ नेवसिगारनानै नोंथाङा फैगौ बुब्लिनि जि ड्रिम्स सिमांफोरखौ जाहाथे समफोरखौ मोजां रोखोमै दैथायहरनो हायो बेखौ नोजोरथि होनानैसो खामानि मावनो गोनां जागोन। दा बेनिखायनो नोंथाङा थांनाय समनि बुब्लिखौ गोसोखाङै खाङै नोंथांनि जिउखौ सुखु गैयै खालामनो नाङा। नोंथाङा फैगौ बुब्लिखौ जाहाथे जों थि समै मोजां रोखोमै बाहायनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावलांनांगोन। अब्ला नोङो
सुखुखौ मोनगोन आरो थांनाय बुब्लिनि खोथाखौ नों गोसोखाङै खाङै नोङो गावनि जिउखौ बावबाय थायोब्ला नोंथाङा मालाबाबो गोजोनाव थानो हानाय नङा। थौआ फैयै फैयै जोबथा बुब्लिसिम दाना जोबथा बुब्लियाव 10थि सुबुरुन्थायाव आं नोंथांमोननो फोरमायथौनो नाजानाय जादों। बेनो जाबाय जेब्लाबो गावनि थाखायल' साननाय। जोङो मालाबाबो गावनि थाखायल' जों साननो नाङा। नोंथाङा जुदि जिउआव गावनि थाखायल' सानोब्ला नोंथांनि सम बोसोर बा संसारखौ गावनिल' होननानै जुदि सानोब्ला बे गोरोन्थि जागोन। बेनिखायनो बेफोरबादि सानदोंब्ला नोंथाङा मालाबाबो सुखुनि मोखांखौ नुनाय नङा। नों अराय गोजोन गैयै जिउ खांनानै थाबाय थानांगोन। बेनिखायनो नोंथाङा जेब्लायबो गावनि थाखायल' साननाय जि नेगेटिभ, बे नेगेटिभ साननायखौ नोंथाङा नागारनानै जेब्लायबो संसारनि मोजांखौ मावनो थाखाय सान, अब्ला नों सुखुआव थानो हागोन आरो गोबां सुबुङा नोंथांखौ मानसि महरै गनायना लागोन आरो बेफोरबायदि नोंथाङा समाजाव मासि मोनोब्ला नोंथाङा मोजां रोखोमै जिउ खांनो हागोन आरो नोंथांनि खैफोद आफोदाव अरायसम मानसिया जोबनाय नङा। आरो नोंथाङा जुदि सुखुनि मोखांखौ नोंथाङा जुदि नायनो लुबैयाब्ला अराय सम जेब्लायबो गावनि थाखायल' सानबाय था आरो बेबायदि सानबाय थायोब्ला नोंथाङा जिउआव गोबां खैदां खैफोदजों मोगा मोगि जानानै जिउ खुंनो लागा जागोन। जाउनाव नोंथाङा सोरनिफ्रायबा हेल्प एबा फाइनान्सियेल एसिस्टेन्स होन माबा मोनसेयानो होन मदद मोननाय नङा। बेनिखायनो नोंथाङा बेफोरबादि नेगेटिभ साननायखौ गारनानै नोंथाङा पजिटिभ बिथिङाव फैनानै जेब्लायबो गावनि थाखायल' साननायखौ नेवसिनानै जेब्लायबो गावजों लोगोसे मालायनि मोजांखौबो साननानै सोलियोब्ला नोंथाङा जिउआव दावगासार जानो हागोन आरो नोंथाङा समाजाव जायगा मोनगोन। आरो नोंथाङा जुदि सुखु गोजोनखौ लुबैयोब्ला जेब्लायबो गावनि थाखायल' सानबाय था, अब्ला नोंथाङा अराय सम गोजोन गैयै जिउ खुंनानै थाबाय थानो हागोन। आंनि टपिकआ जाहैबाय जिउआव सुखुआव थानो गोनां जानायनि जाहोनफोर। जिउआव आंनि सावरायथौआ जोबनायनि लामायाव फैबाय। दा जोबथा बुब्लियाव आं बेखौनो खावलायो, जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेयावनो अल नटिफिकेसनखौ दाबायना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांनिसिम अरायसम सहैनो हायो। दानिया आङो नोंथांमोननो जि भिडिअनि जोहै नोंथांमोननो गोबां सुबुरुन्थाइ होबाय, बेफोर सुबुरुन्थाइया सोरनिबा जिउआव सोलायनाय लाबोनो हाथों आरो सोरबाया बे जिउआव सोलायनाय लाबोनो हाथों आरो सोरबाया बे भिडिअनि जोहै जिउ दानायाव जुदि जाफुंसार जायोब्ला आंनि भिडिअ खालामनायनि जि थांखि, बे थांखिया जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथियो। जोबथा बुब्लियाव आङो बे भिडिअनि माखासे पइन्टफोरखौ आङो नेगेटिभ आरो पजिटिभ मोननै लाइनाव आं सावरायबाय। जिउआव दुखुआव थानो गोनां जानाय जाउनफोर, फारसेथिं आं पजिटिभ लाइनाव जिउआव माबोरै मानसिया सुखुआव थानो गोनां जायो बेखौबो आङो पजिटिभ लाइनाव सावरायफानानै मोननै लाइनथिंबो नोंथांनो टिभाइसन होदों। दा मानसिया मानो जिउआव दुखुआव थानो गोनां जायो एबा जिउआव दुखुआव थानो गोनां जानायनि जाहोनफ्रा मा, बेफोरखौ आं होबाय। मानसिफ्रा बे गाहायाव होनाय मोनजि सुबुरुन्थाइखौ मोजां रोखोमै जुदि एनालाइसिस खालामना नायोब्लानो जों मानो जिउआव सुखुआव थानो हाया। दा बे जिउआव सुखुआव थानो हायैनि माखासे मेरिट एन्ड डिमेरिट पइन्टफ्रा मा, बेखौ आंनि बे सावरायथौनि जोहै नोंथांमोननो टिभाइसन होबाय। दा नोंथांमोना जिउआव जुदि नोंथांमोना बेफोरनि जोहै नोंथांमोना गावनि साननायखौ सोलाय आरो गावखौ सोदांनायनि जोहै जों गावखौ गायसननो हायो, गावखौ सोलायहोनो हायो। आरो जायफ्रा जिउआव सोलाया बिसोरो माब्लाबाबो सुखुनि मोखांखौ नुवा आरो बिसोरो अराय सम मानसिजों गाज्रि मोनजानानै थाबाय थायो। आरो समाजाव ओरैबायदिबो सुबुं दं, जाय मानसिया समाजनि मोजां खामानि मावो, बेफोरबायदि सुबुंखौबो खायसे गाज्रि आखुनि मानसिफ्रा एबा सोलोंथाइ गैयै सुबुंनि मानसिफ्रा गाग्लोबनानै बिनि जे गियान रोंनाय आखल आखुखौ मैला दागो फोनांनो थाखायबो खायसे सुबुङा मोजां मानसिखौबो गाग्लोबो। बेफोरबायदि समाजाव गोबां जाथाय जानायबो जों नुनो मोनो। बेनिखायनो खोब सामोलै सोलोंथाइ गोनां सुबुंफ्राबो बे समाजाव सोलियाब्ला नोंथाङा सुखुनि मोखांखौबो नुनो
मोना जानो हागौ। दा आङो मानसिया जिउआव दुखुआव थानो गोनां जानायनि जाहोनफोरखौ आं फोरमायबाय आरो बेनि नेगेटिभ पइन्टखौबो आङो फोरमायथिवदों आरो बेनि पजिटिभ लाइनखौबो नोंथांखौ होनानै आङो बे आंनि मटिभेशनेल भिडिअनि जोहै नोंथांखौ सोलायहोनो नाजानाय जादों। दा जिउआव दुखुआव थानो गोनां जानायनि जाउनफोर, बे जाउनफोरानो जाहैबाय लेहेमै उन्दुनाय, लेहेमै सिखारनाय। सेथियावनो लेहेमै उन्दुनाय, लेहेमै सिखारनाय। नैथियाव लेनदेन एबा लालाय होलायनि हिसाब लाखियै। थामथियाव रावनिबो थाखाय जेबो खालामै। ब्रैथियाव गावनि खोथाखौल' नंगौ साननाय। बाथियाव रावखौबो फोथायै। दथियाव जाउन गैयालासेनो नंखाय बुंनाय। बिनि उनाव मोनबो खामानिखौनो सम मथै खालामै बा मावै। बिनि उनाव बोसोनथि नागिराबालासिनो ओरैनो बोसोनथि होनाय। थांनाय समनि सुखुनि समफोरखौ खेबले खेबले गोसोखांबाय थानाय। दा बे मोनजि जि फरायथौ, बे फरायथौआनो जाबाय मानसिया जिउआव दुखुआव थानो गोनां जानायनि जाउनफोर। आरो बे जिउआव नोंथाङा सुखुआव थानो लुबैयोब्ला बे मोनजि फरायथौनि जि पजिटिभ लाइनाव आं खोथाफोरखौ बुंदों, बे पजिटिभ लाइननि खोथाफोरखौ नोंथाङा गोसोआव लानानै जुदि खामानि मावोब्ला नोंथाङा जिउआव दुखुआव थानो गोनां जानायनि जाउनफोरनिफ्राय नोंथाङा बारग'नो हागोन। दा मिजिंथियो मानसियाथ' गाज्रिखौ लुबैया, अराय सम जों मोजां जानायखौसो लुबैयो। बेनिखायनो जोङो जिउआव मानो दुखुआव थानो? जोंनि जिउआ दान्दिसे समनि थाखायल' बिबारफोर बायदि। बे बिबारफोर बायदि जिउखौ लानानै नों मानो देमुख जानो? बेनिखायनो जों समाजनि नेमखान्थि सोदोमस्रिखौ मानिनानै सोलिलांनांगोन। अब्ला जोङो जिउआव जौगासारनो हागोन। मानोना जोंनि जिउआ थास' बिलाइनि दै बादि। बेनिखायनो बे समखौ नोङो मोजां रोखोमै बाहायलांनो नाजायाबा नोङो समाजाव दाखोर जानानै खामानि मावोबा अराय सम मुगैजागोन। दा बेफोरनिफ्राय जों रैखाथि माब्रै जानो हायो बेनि गासै टिपाइसनखौनो आं होबाय। जोबथा बुब्लियाव CSP एडभाइस 365 चेनेलनि नायगिरि आरो गाहाम हामलायगिरिनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।